बेयावनो बड'लेण्ड रादाब आरो बिनि नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनाय बावहरनाय थाबाय। नंगौ, दायो जिहेतु एसटिनि मोनसे जेंना नुजाथिबाय थादों। जों नुनो मोनदों थाखानाय जितु एसटिफोर, बे एसटिफ्रा जाबाय गोदोसोनाय गासै बिथिं, रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ बिथिं, गासै बिथिङाव गोदोसोनाय, संख्या लानानैबो जोबोद खम। आरो बे एसटिआ थाखानाय एसटिफोरनि गेजेराव गोबां माखासे हारिफोरा दिनै जोबलांनायनि लामायाव दङ। दा बिनि गेजेरावनो जों नुनो मोन्दों दिनै गोदानै जिथुनिखि मोनद' हारिनो एसटि होनायनि खोथा सोलिबाय थादों। दा बे मोनद' हारिनो एसटि होनो थाङोब्ला बिसोर जाबाय जौगानाय हारि। दासिम जों नुनो मोन्दों जोंनि आसामखौ बिसोरनो सालायगासिनो दङ। बिसोरनिफ्रायनो अफिसार ओंखारदों आरो डक्टर, इन्जिनियार गासै बिथिङाव बिसोरो आवग्रिना दङ। दा जुदि बेबायदि मोनसे रोंखा राखा जौगा हारिनो जुदि एसटि होनो थाङोब्ला जोंनि थाखानाय बे गोदोसोनाय एसटि हारिनि मानसिफ्रा जोबोरैनो आन्दायनानै थानो गोनां जागोन आरो मोनसे समाव हयथ' जोबस्रांलांनायनि लामायावबो फैनो हागौ। दा बिनिखाय जों बेखौ नुनो मोनो जे जेब्ला बिसोरनो एसटिखौ होनाय जागोन अब्ला जोंनि जिथुनाखि फरायसाफोर, बे फरायसाफ्रा मोजां अनुस्थानफोराव जितु एडमिसन मोननांगौमोन बेफ्राव बादायनो हायिनि थाखाय थालांगोन। आरो जोंनिफ्राय जि एसे साफा सानै डक्टर, इन्जिनियार बा सोरबा सासे सानै इन्जिनियार अफिसारफोर ओंखारदोंमोन, बेफोरबायदि खाबुखौ जोंनि थाखानाय एसटिनि सुबुंफ्रा लानो हानाय नङा, फरायसाफ्रा लानो हानाय नङा। आरो बिनि अनगायैबो जों नुनो मोन्दों दा जिथुनिखि जों मोननो हानाय बिटिआर मोनसे काउन्सिलनि बेबस्था, बिनि बेलायावबो जेब्ला बिसोरनो एसटि होगोन अब्ला जों नुनो मोन्दों जिहेथु बिसोरो गोबां बिबांनि अनजिमानि सुबुं बिसोरो, आरो बिनि थाखाय बिसोरबो बेयाव जेब्ला बादायनो ओंखारगोन अब्लानिया दा थाखानाय जायफोर एसटिफ्रा बेवहा बादायनानै जोंनि थाखानाय एसटिनि मानसिफोरानो बेखौ खुंथाय गोहोआव फैनानै सालायनो मोन्दोंमोन। बेफोर गासै राजखान्थियारि गोहोफ्रा गोमालांगोन। आरो बेनिखायनो जों बुंनो हायो दानि जिथुनिखि गोदानै एसटि होनो ओंखारदों सरकारा, जुदि बियो हसायैनो जुदि जामारोब्ला दानि थाखानाय एसटिफोरा रांखान्थि, राजखान्थि आरो सोलोंथाइ खान्थि गासै बिथिङावबो उन जानानै थालांगोन आरो मोनसे समाव हयथ' जोबस्रांलांनो गोनां जागोन। बिनिखाय आं बुंनो सान्दों माने जोङो बयबो खौसे जानांगौ। जोंनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जुदिअ जोङो हाबनानै दोङो, अब्लाबो जोंनि राजखान्थिनि माबाखौ गारनानै जाथिखौ नायहरनानै जोङो खौसे जानानै जोङो बिनि हेंथायै गसंथारनांगोन, खौरां बुंनांगोन। आरो जायफ्रा दायो सरकारखौ दैदेनदों बिसोरो गोथौयै साननानै बे खामानिखौ जेरै हायो माने दोनथ'नायनि बेबस्थाखौ लानांगौ होननानै आं खावलायनो सानो। आङो बेसांखिनि बुंनानै आंनि बुंनो गोनांखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थोंसै। दानि जितु नैबे गोदानै होनो नागिरनाय बार्निं मोनसे प्रब्लेम एसटि जनजातिनो, बेखौ होयोबा जोंनि बर'नि बा थाखानाय एसटिनि गेजेराव जों जोबोद खहा जागोनखौ जों नुहुरनो मोनगासिनो दङ। मानो होनबा जों दा ओरैबायदि मानसिफोरजों जोङो दा फेर नांनो थांगासिनो दङ, माने बिसोर माने जौगाखानाय हारिखा, जौगा थाखोनि हारिखा। ओंखायनो बिसोरनो होयोबा जोङो जोंनि बे जेराव जों दा मोनदोंमोन मानसिफोर फरायनो खाबु मोनदोंमोन, जेनेखे पेरामेडिकेल, मेडिकेल इन्जिनियारफोर सिट मोनदोंमोन, जों बेफोराव माने जों सिट मोननाय नङा। आरो बिनि सिगाङाव जोंहा मोनसे बिदिन्थि दङ, 1986आव माने अन्थ'बर्तीकालीन बिसोरनो एसटि होनाय जादोंमोन। जों बेयावनो हमनो हादों माने जोंनि सिटखौ बिसोरो माने सेना लानाय बायदि जादों, मोनजोबदों। जोंनि बे थाखानाय एसटिआ माने मोनसेबो मोननो हायाखैमोन, जों बेखौ मिथिदों आरो एसेनोसै। दा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरा आं मोनसेल' खावलायनो सानदों,
जों बर'फ्रा गुबुन गुबुन पार्टियाव थाबाबो जों हारियै जोङो खौसे थानानै नांनांगोन। जोङो थांनानै थानोबा गोख्रोङै जयै आखाइ हमलायनानै जोङो दावगानांगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।